खुलुमबाय बयनिबोसिम उनसंनाय दाबसिनिफ्राय बकबो बरायहरनाय थाबाय फैदों बागु बायदियाव गिबि रादाबावनो दङ डिब्रुगड़ जिल्लायावनो न' बिगोमा आरो भारा थाग्रानि गेजेराव दावराव दावसि जायो। दावराव दावसि जानायाव न' बिगोमा आरो भारा थाग्रानि गेजेराव बुलायलायनायबो जायो। भारा थाग्राया दावराव दावसि जानायावनो रागा जोंनानै न' बिगोमानि बिसिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबो, जेराव न' बिगोमानि बिसिया जिउ खहा जायो। बेबायदिनि जाथायनि खौरां मोननानै पुलिसा सहैयो, जेराव भारा थाग्रा राजिब सुग्राना एरेस्ट खालामजायो। जेराव भारा थाग्रा राजिब सुग्रान बिथाङा सिबियानि थागिबिमोन होनना मोनथिनाय जायो। नैथि रादाबो दङ दिनिसुकिया जिल्लायावनो आलफा आइनि सासे सुबुंखौ हमनो हायो। आसाम राइफल हानजाया आसाम आरो अरुणाचल सिमानि साखाथियाव थानाय दिनिसुकिया जिल्लानि जागद ओनसोलनिफ्रायनो आलफा आइनि सासे सुबुंखौ हमनो हायो, जेराव बिथांनि मुंखौ गिरेन्द्र चुटिया एबा पबित्र आसाम होनना मोनथिनाय जायो। बिनिफ्राय गंसे 9mm पिस्तल, गंथाम गुलि गोथां बोखांनो हायो। थामथि रादाबाव दङ थांनाय मैया बाक्सा जिल्लानि सुबनकाटा गामियावनो मैदेरनि गाग्लोबनायावनो बिस्ति नार्जारि मुंनि सासे सुबुंनि जिउआ खहा जायो। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला फुंबिलिनि 4 रिंगायाव न'निफ्राय बायजोआव ओंखारलांनाय समाव लामा ससेयाव बिस्ति नार्जारिखौ हरखाबै हाग्रानि मैदेरा गाग्लोबो। मैदेरजों गाग्लोबजानानै बिथांनि जिउआ खहा जायो। ब्रैथि रादाबाव दङ CBSE 12 थाखोनि आनजादखौ लानानै गुजुरा दाङाबाजिखौ लानानै सोंथि सोंनाय जादोंमोन। आथिखालाव बेखौनो लानानै जेंना सोमजिदों। बेबायदि केसआ नुजाथिनायनि उनाव CBSEआ बे सोंथिखौ गनायजाथावै आरो गावसोरनि बिथोनखौ हेंथा होनना फोरमायदों। CBSEआ बुंदों दि बिनि दायनिगिरिफोरखौ नायबिजिरनाय जागोन होनना। बाथि रादाबाव दङ भारतारि बोथोर बिफाना गोब्राब बारहुंखा फैनायनि सांग्रांथि होदों आरो भारतजों लोगोसे मुलुगनाङैनो माखासे जायगाफोरावनो बोथोर सोलायदों। भारतनि माखासे जायगाफोराव बोथोर गैयै अखा फैनाया जेंना सोमजिदों। भारतारि बोथोर बिफाना 24 घन्टानि गेजेरावनो हरखाब बारहुंखा फैनायनि सांग्रांथि होदों। आरो बोथोर बिफाना फोरमायदि हरखाब बारहुंखा फैनायनि जाहोनाव सोनाब बंग'नि सानजा आरो सोनाब मिदनापुर जिल्लायावनो 4 दिसेम्बर गोबां अखा हानो हागौ। द'थि रादाबावनो दङ भारत हादरावबो गिबिसिन कर'ना बेराम बायदिनो अमिक्रन बेराम कर्नाटकआव 2 मोननाय जादों, जेराव बिथांमोननि बैसोआनो जादों 63 बोसोर बैसोनि आरो 46 बोसोर बैसोनि। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय।